गोजोन फुंबिलि एसबी बड' निउज चेनेलखौ अनसायग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं सिबि रानी ब्रह्म। नोंथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानफ्रामबो सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। थुदो बिदिबा दिनैनि सानसेयारि खौरांखौ जागायजेननोसै। मोसा आरो मानसिनि गेजेराव दावहा बन लायनो थांनायावनो सासे सुबुंनि सायाव बारसोमदों मोसाया। बे गिख्रंथाव जाथाया शिबसागरनि बेटबारि ओनसोलनि बकाबिलाव जानो मोन्दों। फोरमायथिनाय बायदिब्ला 50 बोसोर बैसोनि जयन्त सेट्टीया बिथाङा दिसां दैमानि सेराव बन लायदोंमोन। बेयावनो मोसाया बारसोमफैदों। नाथाय जयन्त सेट्टीया बिथाङा सोलोजों मोसाखौ सिखाजों दानख्लाबदों। बेनि उनावनो मोसाया खारलांनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। नाथाय मोसानि बारसोमनायाव बिखुं आरो आथिङाव जोखोम जानो गोनां जादों। बिथाङा जायनि थाखाय फाहामथायनि थाखाय शिबसागरनि सोरखारि देहा फाहामसालियाव बिथांखौ थिसननो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सान सिगांनिफ्रायनो मानसिफोरनि बोरमा, मोसौ बायदिफोरखौ जागासिनो दंमोन मोसाया। फंबाय गोदै लेंनायनि उनाव बिब' फंबायनि गेजेराव मोजां मोनलायनाय। नाथाय बिब' फंबायनि गेजेराव मोजां मोनलायनायाव फैदों हेंथा। मानोना सानैनियाबो बिसि आरो फिसाय दंखायो। फंबाय गोदैजों खथायाव जयैनो थानाय हालोदाव हमफैनो मोनबाय फिसाया। बेनि उनावनो गासै जाथाया सोराङाव फैदों। फंबाय गोदैनि मुङा रहित बर', सासे गथ'नि बिफा। गुवाहाटीनि जाफरिगगआव जानो मोन्दों बे जाथाया। हमजानाय आइजोनि फिसाया फोरमायथिनाय बायदिब्ला लकडाउननि समाव जेबो खामानि मोनैलाय माबा मोनसे खामानि मावनानै फिसायखौ मदद होनो थाखाय गुवाहाटीयाव भारा न' लानानै थाफैदोंमोन। बेयावनो आइजोआ रहित बर'जों जयैनो चिप्स कम्पानियाव खामानि मावदोंमोन। उनाव फंबाय गोदै लेंनानै सानैजों मोजां मोनलायदों। फिसाय गैयै समाव रहित बर'आ बिब'नि न'आव मोनायाव थाफैनायखौ न' बिगोमायाबो खोन्थाखादोंमोन होननानै फोरमायथिदों आइजोनि फिसाया। आरो बेबायदि बिब' फंबायनि गेजेराव गाज्रि सोमोन्दो थानायखौ सिगांनि समाव खेबथाम हमनो हाखांबाय। बे खेबजों खेबब्रै हमनो हाबाय होननानैबो फोरमायथिदों। हमनो मोननायनि उनावनो बिब' फंबायनि सोमोन्दो लेंफ्लानानै गाज्रि सोमोन्दो लाखिनाय बिथांमोनखौ पुलिसनि आखायाव गथायनानै होदों होननानै फोरमायथिदों। फंबाय गोदै रहित बर'नियाबो बिसि आरो फिसा दंखायो। फिसाय रहितआ बेबायदि इनाय सोमोन्दो लाखिनानै हमजानायखौ खौरां मोननायनि उनावनो बिसिया फैनानै रहित बर'खौबो हमफैदों। मैया मे दाननि नैथि रबिबार अदेबानि 12 मे मैयानि सानाव भारतजों लोगोसे गुबुन गुबुन हादराव बिमा सानखौ फालिदों। मैयानि बे गोथार सानाव खायफा फिसाफोरा बिमानि आथिं हमनानै खुलुमदों आरो खायफा फिसाफ्रा बिमानि सानाव बिमानो अननायखौ जासिदों। नाथाय खायफा दुथां सुबुङा बिमा सानाव बिमाखौ बुथारदों। बेबायदि सोंखारि जाथाव आरो लाजिथाव जाथाया जोंनि रायजोआवनो जानो मोन्दों मैयानि सानाव। बिमाया सासे फिसाखौ फेदेरनो आरो फोलावनो थाखाय जेरैबायदि खस्थ' खालामो बेफोर खस्थ'खौ बुंनानै फोजोबनो हाया। नाथाय दुथां मानास गगैया गावनि बिमाखौनो बुथारबाय मैयानि सानाव। फोरमायथिनाय बायदिब्ला गामि ओनसोलाव गोबां जौ फाननायनि थाखायनो गामिनि माखासे सुबुंफोरा जौनि निसायाव गफबनानै थायो आरो न'खराव दावराव दावसि खालामफैयो। थिग बेबायदिनो मानास गगैयाबो जौ लोंनानै बिमाजों दावराव जाफैबाय थाखायोमोन। नाथाय मैया बिमा सानावनो गावनि बिमाखौ बुथारनानै न'नि सिथ्लायावनो बन जाबनानै गावनि बिमाखौ सावदों मानास गगैया। सासे सुबुङा बेबायदि खालामनो हायो ने? थारैनो बेबायदि खामानिखौ मावनाया गोब्राब। नाथाय जौआ गोरलैयैनो मावहोबाय बे खास्रि बिस्रि खामानिखौ। जौआनो बुथारबाय सासे बिमाखौ। सिथ्लायाव बिमाखौ सावनायखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुनाय लोगो लोगोनो पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसाबो जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो दुथां मानास गगैखौ हमदों। ओजोंहाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा फासिनि साजा होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। थैनाय बिमाया 60 बोसोर बैसोनिमोन। मुङा बिना गगै। शिबसागर जिल्लानि आमगुरि ओनसोलाव थानाय राजाबाम डिब्रुवाल गामियाव जानो मोन्दों बे खास्रि बिस्रि जाथाया। मदिनि गेरेन्टिनि उनाव बे खेबाव अरविन्द केजरिवालनि गेरेन्टि। इन्डिया एलायन्सआ देरहायोब्ला हादरनि रायजो राजाफोरनि थाखाय 10 गेरेन्टि होदों दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरिवालआ। मदिनि गेरेन्टिनि सायाव ना अरविन्द केजरिवालनि सायाव फोथायनांगौ, बेनि सायाव ओरैबायदि बुंथिदों अरविन्द केजरिवालआ। साफ्रोमनिबो एकाउन्टआव 15 लाख रां जमा होगोन होननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा रादाय होदोंमोन। बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो बोसोराव 2 कौटि साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय होआखै। 2022 मायथाइसिमाव आबादारिफोरनि रां आरजिनायखौ 2 गुन खालामगोन होननानै बुंदोंमोन आरो 2022 मायथाइसिम 24 घन्टा मोब्लिब होगोन होननानै बुंथिदोंमोन। नाथाय हादरनि खना खनला दिनैसिमबो गोबां गोलाव समसिम मोब्लिब थाङो। 2022 मायथाइनि 15 आगस्तसिम सबरमती आरो बम्बेसिम बुलेट ट्रेन जागोन होननानैबो रादाय होदोंमोन, बेबो जायाखै। फारसेथिं मदिया रिटायार जानो थांगासिनो दं। बिथांनि गेरेन्टिखौ सोर आबुं खालामगोन होननानैबो सोंथि खालामो अरविन्द केजरिवालआ। आरो इन्डियानि एलायन्सआ देरहायोब्ला 10 गेरेन्टिखौ मावनो रादाय होयो बिथाङा। बिथांनि गेरेन्टि अदेबानि अरविन्द केजरिवालनि गेरेन्टिया जाहैबाय सेथियाव
24 घन्टा मोब्लिब होनाय आरो गरिबफोरनो बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय होनाय। नैथियाव दङ सोलोंथाय। दिल्ली आरो पान्जाबाव माखासे सोरखारि फरायसालिखौ जोबोद मोजां खालामखाबाय, जाय प्राइभेट स्कुलनिफ्रायबो साबसिन। साफ्रोमबो गथ'साया गरिबानो जा बा धोनियानो जायाथों मानो बेसेन नाङै आरो मोजां सोलोंथाय होनाय जागोन होननानै बिथाङा बुंथियो। थामथियाव दङ देहा सावस्रि। लेखा गोरों बा सोलोंथाय गोनांफोर थायोब्लासो आरो मोजां देहा थायोब्लासो हादरखौ सिगां फारसे लांनो हायो। सासे प्राइम मिनिस्टारा हारसिङै हादरखौ गोजौ फारसे लांनो हाया। देहा सावस्रिनि थाखायबो गासैनिबो थाखाय मोजां फाहामथाय होगोन। मोनफ्रोमबो गामियाव महल्ला क्लिनिक खालामनाय जागोन आरो डिस्ट्रिक्ट हस्पिटालखौ प्राइभेट हस्पिटालनि लेभेलाव बानायनाय जागोन होननानैबो रादाय होयो। बे हादरनि गासैबो सुबुंफोरनो बेसेन नाङै देहा सावस्रि फाहामथाय होनाय जागोन होननानैबो बुंथियो बिथाङा। ब्रैथियाव चाइनाया जोंनि हाखौ लांनायखौ उदां खालामफिनगोन। बाथियाव दङ अग्निवीरखौ बन्द खालामगोन। जायफोर अग्निवीरनि गेजेरजों साख्रि मोनबाय बिथांमोननि साख्रिखौ पार्मानेन्ट खालामनानै होनाय जागोन आरो पार्मानेन्ट नङै साख्रि होनायखौ बन्द खालामनानै पार्मानेन्ट साख्रि होनाय जागोन होननानैबो बुंथियो। दथियाव आबादारिफोरनि बिथांमोननि मावनानै दिहुननायनि सायाव बेसेबां बेसेन मोननांगौ बेखौ होगोन। स्निथियाव दिल्लीखौ आबुङै रायजो खालामगोन। दाइनथियाव मोनफ्रोमबो बोसोराव 2 कौटि साख्रि होगोन। गुथियाव जाख्ल'नायखौ बन्द खालामगोन आरो जिथियाव फालांगिरिफोरखौ उदाङै फालांगि खालामनो होगोन। मानोना हुमखि बायदि होनायनि जाहोनाव भारतनि 12 लाख गोजौ थाखोनि सुबुंफोरा गुबुन हादराव थांनो गोनां जादों होननानै बुंथियो आरो GSTआवबो सोलायनाय लाबोगोन होननानै रादाय होयो अरविन्द केजरीवालआ। दालां बानायनो थाखाय सेंसन जायालासे दालांखौ सिफायदों, नाथाय दा गोदानै दालांबो लुफिननानै होआखै। बेखौ लानानै थिकादारनि हेंथा खुद्रिदों रायजो राजाफ्रा। गरेस्वरनिफ्राय तामुलपुर थांनाय लामा, जायजों गोबां सुबुंफ्रा थांलाय फैलाय खालामो, बे लामाखौ मावनानै होयैखौ लानानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला गरेस्वरनिफ्राय तामुलपुर थांनाय लामायाव ग्रेभेल गारनानै दोनदों, नाथाय खामानिखौ मोजाङै मावाखै। बेनि अनगायैबो दालां लुनायनि सेंसन जायैनि सिगांनो थिकादारा दालांखौ सिफायदों, नाथाय दा गोदानै दालां लुनानै होआखै। जायनाखि दालां लुनो थाखाय सेंसनानो जायाखै, बेनिखायनो दालां लुनो थाखाय दोनफैनाय मुवा बेसादफोरखौ लांफैनो थाखाय गारि दैथायहरदोंमोन थिकादारा, नाथाय रायजो राजाफ्रा गारिखौ बेंथादों। जेब्लासिम दालांनि सेराव कालभार लुनानै होआ आरो दालां लुनो थाखाय थिकादारा फैनानै रादाय होफैया, अब्लासिम मुवा बेसादफोरखौ हरनाय जानाय नङा होननानैबो गोख्रोङै गसंदों रायजो राजाफ्रा। मानोना दालां सिफायनायनि जाहोनाव गोथौ हाखर जानानै थाबाय, जायनाखि दा अखा बोथोर, बेनिखायनो बे लामाजों बोरै थांलाय फैलाय जागोन बेखौ लानानै खाफालाव आखाइ होदों रायजो राजाफ्रा। थाबैनो कालभार लुनानै होनो थाखायबो दाबि दैखांदों। दैदेनगिरिफ्रा गोलाव समनिफ्रायनो बे लामा आरो दालांखौ बानायनानै होगोन होननानैल' रादायखौ होबोदों, नाथाय बानायनानै होआ होननानैबो फोरमायथिबावो रायजो राजाफ्रा। दासान्दि बुहुमनि दाब दाब जायगायाव गिख्रंथाव दैबाना जागासिनो दङ। दुबाइ, ब्राजिल बायदिफ्राव गिख्रंथाव दैबाना जानायनि अनगायैबो आफगानिस्तानावबो गिख्रंथाव दैबानानि नुथाय। दैबानाजों दासिम गासै 300नि गोबां सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो 1600नि गोबाङा जोखोम जादों। बेनि अनगायैबो गोबां धोन सम्पथियानो खहा जादों, जेरै लामा सामाफ्रा बायग्रुबदों, न' बां बिल्डिंफोराबो बायग्रुबदों आरो बे गिख्रंथाव दैबाना जानायजों दासिम गासै 315 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबां सुबुङानो गोमानानैबो दङ। गोमाना थानाय सुबुंफोरखौ नागिरनायनि हाबाया जागासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जायनाखि दैबाना जानायजों लामा सामा बायग्रुबदों, बेनिखायनो लामाजों थांनानै रैखाथि खालामहैनायाव गोब्राब जादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों आरो खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ एयारलिफ्ट खालामनानै रैखाथि जायगायाव दोनहैनाय जादों आरो बिथांमोननो जाग्रा लोंग्रा होनायजों लोगोसे मुलि बायदि होनायबो जादों। बे गिख्रंथाव दैबाना जानायाव 1000निबो गोबां न' बांफोरानो थेर बेथेर जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। आफगानिस्ताननि बागलाम प्रभिन्सआवनो दैबानानि बांसिन गोहोमा जादों। दिनै लकसभा बिसायख'थिनि 4थि खोलोबनि भट होनाय जागोन। मोन 10 रायजो आरो इउनियन टेरिटरियाव दिनै मोन 96 बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। बेनि मादाव अन्ध्र प्रदेशआव मोन 25, बिहाराव मोन 5 बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। झारखन्डआव मोन 4, मध्य प्रदेशआव मोन 8, महाराष्ट्रआव मोन 11, उडिशायाव मोन 4, तेलेंगानायाव मोन 17, UPआव मोन 13, वेस्ट बेंगल अदेबानि सोनाब बंगआव मोन 8 आरो जम्मु एन्ड काश्मीराव मोन 1। गासै मोन 92 बियाबनि थाखाय दिनै भट होनाय जागोन, जेराव 1717 बिजाथिफोरा गसंदों। 4थि खोलोबनि भट होनायनि उनाव 5थि खोलोबनि भट होनाया 20 मेआव जागोन। गासै मोन 8 रायजो आरो इउनियन टेरिटरियाव गासै मोन 49 बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। बेनि उनाव 6थि खोलोबनि भट होनाया 25 मेआव जागोन। गासै मोन 7 रायजो आरो इउनियन टेरिटरियाव गासै मोन 57 बियाबनि थाखाय भट होनाय जागोन आरो जोबथा 7थि खोलोबनि भट होनाया 1 जुनाव जागोन।
गासै मोन 8 रायजो आरो इउनियन टेरिटरियाव गासै मोन 57 बियाबनि थाखाय भट होनाय जागोन। गोजोनथाव रादाब बङाइगावनि आइ हस्पिटालाव दिल्ली एम्सनि डक्टर प्रबिन बसुमतारिया फैगोन। नोंथांमोनहाबो जुदि मेगननि जेंना जादोंब्ला बङाइगावनि आइ हस्पिटालाव थांनानै डक्टर प्रबिन बसुमतारिजों फाहामथाय लाजानो हागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा खौरां लानो हास्थायदोंब्ला 6900949900 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल रेटिना, OCT, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमोल'जि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन, डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट, डक्टर पायल सिंगला, MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा, MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमोल'जि। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो SD बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा गोख्रैनो साबस्क्राइबखौ खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामदो, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।